là điều phù rất yêu đời của con nàng là Filin नालाय ओइ फिलिन जाबाय नोंथां माइ गायग्राफ्रा दे मिमि गायद' एफा गोजान गायो हेलौ गाइस गुड इभिनिं जों दा दुब्लियाव थांनोसै साहैनो ओमफ्राय एसे आलि दाननांगौ दंबावो दंग' खर'नि बेखौ जावनोसै पार्टनारफ्रा नै सा लाबोग्राफ्रा माइ गायदों दिनैहाय गायदोंबो फुदोंबो आरोना ओमफ्राय दायो बैथिं फैबाय ने बैथिं फैबाय बैथिंनिखौ हाजोबबाय ओमफ्राय नों मानो गाया आं गायो उल्थासो थुयोना नोङो माइयाखौनो उल्थासो थुयोना नोङो माइयाखौनो जाब गायग्रायासो सोर गायग्रा बियो जाब गायो लाब गैया इयो नोंलाय हा देबायमोन आं लामाया नै बिदि ओमफ्राय गायदेया हनै बथलाव दै लानांदो तो प्यारे मेरे भाइयों बहनों तो हम जा रहे हैं दुबली हम ना खेती करेंगे खेती यहाँ पे बेर का आस्तन सन हो गया आस्तन हो रहा है पहुंचने वाला है यहाँ पे बेर कैसा हो गया बेर ओइ नै गथ'फ्रा खारलांबाय दुब्लि मोनफैनानै माने दुब्लि मोनफैबाय दुब्लि आराम लमलायखायो आखाइ फारसे मबाइल लाबो आखाइ फारसे खोथिया लाबायनो थांबाय नाइसनि माइ गायनायखौ दिन्थिनो आनसैना नाइसनि मोननै लाबो हायो मा हाया बेलाय खोथिया रोगाग्राफ्रा हनै आरो मोनसेल' नोंलाय लायबावद' मोनसेया नै बै गुब्रुनायखौबो दोनफैदो दे दोनदो जाबाय हा प्रिमिनिया माबायदि गायदों दे गायद' नायनायसै नायसालाय बाखालायबाय इयो फिलिन नालाय ओइ फिलिन जाबाय नोंथां माइ गायग्राफ्रा दे मिमि गायद' एफा गोजान गायो बामान लाबो बामान ग्रेस दे बाव गेजेराव मोननै थुहरबाव दे औ बैयाव मोनसे थुबाव बङा नैबाव एसे औ बांद्राय गोजान थाखाय मिथिबाय सिथल बांद्राय गोजान थाखाय दे औ दे फिलिन माबायदि थुदों नों दे थु बोरै थुदोंमोनलाय नों दे थुदो सिर्फ दो दे ठीक है ज्यादा मत दे